जों फाइ सफाइजाक चिनी 11 महारानी भोट लेमरा एडीसी नि आशोक थेनि बिसिङाव खबजानाय तिनि अरा रंगी तिलानि फरेस्ट अफिसर हलिडिया बिसिङाव खबजानाय गोबांमा ताखु कुसम 13 परिबारनि 41 बुटार साल गोबांमा रमैनो बुबाग्रानि लगे थाइसिनाय बुबाग्रानि क खानासिनाय बुबाग्रानि यकमानि मारिबाय जों माहिनो बर यापं यापंगा फाइसिनाय तिप्रामा थाव गदालि संतांनाय जतबाय थानसाव फाइनाय नै जोंनो क प्रहरमानि जों ओ नबर वाते यंलाइखा फ्लाटं लाइखा प्रोग्राम खाइमानलिया तिनी हिगे तिनी 6 तारिख अगस्त सेप्टेम्बर 6 तारिख सेप्टेम्बर और रंगीन तिलानि फरेस्ट कमिटी हल जों बरन नरनखना 13 परिबारनि 41 बुटारन जों बुबाग्रानि कक बरक खानाका हामगानि तंगो चिनि तिप्रा सरक मालनो जों थिगे थांलायनाय थामसानो तंलायनाय नि चिनि तिप्रा मथानि आन्द्रसनि ते बुबाग्रानि बानारम हाइमाबाय जों बरन चिनर ताकु महेन्द्र ब्लक नि प्रेसिडेंट वर्किंग प्रेसिडेंट चिनि ताकु अशोक चिनि सपन देव बर्मा वाईटीएफ नि प्रेसिडेंट तै चिनि दा सन्धि दङ और चिनि बुदुराय दङ चेयरमैन चिनि तै जौनि राम संघ दङ जतन चिनिको लिडर दंबायो जतन बरन लामसका बर तिनिनि चिमि सुखे दुखे कष्ट जतन जों बाय दंनाय जों बरन नायकललाय बरगो बुबाग्रा न बयतो चावै मा दंनाय ओ कगनो जतन हामबाय खुलुमबाय।